Baik, Orun Bromo YouTube channel kasihku berabai. Besok mau ang dongfैयो बे जाबाय जनाय हाथिजान गामिनि गंसे नखराव बेयाव उन्दै बिनानाव फंबायमोन गोजान हरदों सोर माबा मोनसे प्रेक्टिस खालामबाय थानाय नुदों आं दा बे प्रेक्टिस खालामनाया बे प्रेक्टिस खालामनायनि सायाव नोंथांमोननो आं एसे मिथिनो नागिरबाय बे गंसे न'आव बे उन्दै बिनानावमोनखौ माबा मोनसे प्रेक्टिस खालामहोबाय थानाय नुदों ओमफ्राय बेयाव सासे फोरोंगिरि जागोन फोरोंगिरियाबो बेयाव बिथांमोनखौ माबा मोनसे फोरोंबाय थादों थिगैनो बिथिं जों नैबे समाव आं दान्दिसे एसे सावरायनो नाजागोन बिथांमोना प्रेक्टिस खालामबाय थादों प्रेक्टिसखौ एसे दिन्थिनो आं नोंथांमोननो प्रेक्टिस खालामनाय बे मोनसे हुदाया जोंनि थाखाय गोबां गोनांथि उन्दै गेदेर सानफ्रामबो जोङो बेखौ हुदा खालामनानै फुंनि मोनानि जुदि प्रेक्टिस खालामोबा बे प्रेक्टिस खालामनायनि बेनिफिट बा लाब बा बेनि फिथाइया मा बेखौ बयबो मिथिगौ दानि दिनाव थिग आं बेखौ खालामथारनांगौ बा हायोबा खालामथारनांगौ होननानैसो खावलायगोन बेनि सायाव बिनि लाभफोरखौ बयबो मिथिखागौ दिनैनि दिनाव बयबो बेफोरखौ नाजायो गोबाङा समनि थाखाय सम गैयिनि थाखाय बेखौ खालामनो हाया खिन्थु समखौ बरननानै खालामोब्ला जोंनि थाखाय गोबां मोजां जागोन गोबां बेफोरनि माखासे सोमोन्दो मिथिनि भिडिअखौ बारा गोलाव खालामा नोंथांमोना नायलांबाय था बारा 3-4-5 मिनिट गोलाव भिडिअ खालामगोन माने बिनानावमोननि मुंफोरखौ सोंगोन बहानि आरो इयाव माब्लानिफ्राय बे प्रेक्टिस हाबाफारिया जाबाय थादों बेखौ सोंगोन बिनानावखौ सोंगोन मा नाम माइनाव नोंना आंनि मुङा सेलिना नार्जारि मा थाखोआव फरायो थाखो 4 गामिया बालाबारि दा मा खालामबाय थादों नोंसोरो योगा मालानिफ्राय खालामबाय थादों योगाखौ सानबा जाबाय ने मोजां मोनदों ना मोनाखै मोनदों बै नानि नालाय बेखौ सोंनां मा नाम माइनाव अनसुलि मुसाहारि मा मुसाहारि अनसुलि मुसाहारि मा गामिनि बालाबारिनि गोजा मा थाखोआव फरायो 4 दा मा खालामबाय थादों दा योगा माबायदि मोनदों मोजां बैनो हरदोलाय माइनावनो मा नाम माइनाव नोंना निबिता नार्जारि बहानि बालाबारि मा थाखोआव फरायो 6 थाखोआव मा खालामबाय थादों दा योगा सोलोंदों दे मोजां मोनदों माइनाव हरदोलाय मा नाम माइनाव नोंना सोरजि बसुमतारि मा नाम सोरजि बसुमतारि मा थाखोआव फरायो 6 गामिया बालाबारिनि गोजा बै रानि हरदोलाय मा नाम नोंना सुक्रिया बर' मा गामिनि बालाबारिनि मा खालामबाय थादों दा नोंसोरो योगा मालानिफ्राय सानबा जाबाय माबोरै मोनदों मोजां मोनदों मा नाम माइनाव नोंना उषारानि बसुमतारि गामिया बालाबारि थाखो बेसे थाखो 5 मा गेलेदों योगा गेलेनानै माबायदि मोनदों मोजां ओमफ्राय बेखौ बहा गेलेहैनो नागिरदों नामा एमएस कलेजाव माला 21 जुन 21 जुनाव योगा दिनाव ना योगा दिबक मा नाम माइनाव अनजालि बसुमतारि गामिया बालाबारि मा थाखोआव क्लास 4 दा मा खालामबाय थादों नोंसोरो योगा दिबकनि थाखाय प्रेक्टिस ना मालानिफ्राय सोलोंबाय थादों सानबा जाबाय ओरैनो एबारसो फार्स्ट ना सिगांबो बानायबाय थाखायोमोन सिगांबो बहा बानायो बेखौ धेमाजियाव नोंसिना माबाया फोरोंगिरिनि नामा मा नाम मिनति बसुमतारि इयाव दं दा फोरोंगासिनो दा थानायखौ नामखौ लाजिदों बुंनो ओमफ्राय बेबायदि स्कुलाव बानायना बानाया स्कुलाव बानायो सम गेजेर ना नोंसिनि मेदाम नैलाय खुलुमबाय दा प्रेक्टिस होबाय थादों ओरैनो मा प्रेक्टिस खालामहोबाय थादों
बे योगा दिबस राष्ट्रीय योगा दिबस फैगासिनो दं नालाय 21 जुनाव बिनि थाखाय गथ'फोरखौ एसे प्रेक्टिस खालामनो होदों आरो नङाबा इयाव रोंहैनाय नङा नालाय बेयाव माने दिन्थिनाय माबा लादों आरो दिन्थिहैनो लादों दिन्थिनो थाखाय ओरैनो साबैसे फरायसाफोर सोलोंसाफ्राथ' दंमोन अखा हानायखाय दिनै फैयासै हाथिजानिया दा बालाबारिनि गथ'फ्राल' फैनानै दं आरो दाथ' नों फोरोंबाय थादों बेखौ माब्लानिफ्राय नों बे योगाखौ बानायजेननाय ओरैनो 18 सनावनो आं योगा कमिटियाव हाबदोंमोन बिनिफ्रायनो जों योगा सेन्टारबो 19 सनाव खुलिदोंमोन सेन्टारनि नामा अबेयाव नोंसिना सेन्टारा दा सेन्टारा बायथ'ना दं आरो दा नोङो हारसिं न'आवनो आं स्कुलाव एलपि स्कुलाव थांनानै गथ'फोरखौ फोरोङो सम सम आरो नै न'आवबो लायो बुंहरबानो फैयो गथ'फ्रा फैयो आरोना ओरैनो नोंनि बे उन्दै बिनानावमोनखौ लानानै फोरोंनाया माबायदि मोनदों मोजाङानो मोनदों गथ'फ्राबो खोथाफोरखौ मानिजोबो आरो सोलोंनोबो गोसो दं दा मा मावो आंथ' जेबो मावा माबा आंगनबादि स्कुलाव मावो आरो आंगनबादि स्कुलाव ना दा बे नोंनिनो स्कुलनि फरायसाफोरखा गोजाना आंनि स्कुलनिनो फरायसामोन दा देरनानै एलपिआव थाहैबाय सिगाङावथ' उन्दै समाव आंनिनोमोन दाथ' बिसोरो एलपि स्कुला बारबाय गोजोननाय थाबाय ओरैनो बबेयाव माबागोन नोंसोरो जों दा मुरखंसेलेक कलेजाव बेयाव माने लेंहरदों कमिटिया ओमफ्राय योगानि सोमोन्दै एसे बुंलाय योगाखौ जे बेसेबां 2018निफ्रायनो माबादों जोंसो माबादों आरो ना ओरैनो बेखौ माबानानै मा लाब जानाय बायदि मोनदों जे योगाखौ सोलोंनानै बा दाथ' सोलोंनानै फोरोंनोबो हालायबाय ओरैनो नोंनि देहायाव माबाफोर गोबां लाब जायो होनना खोनाबाय थादों योगा खालामोब्ला देहानि थाखाय ओरैनो एसे बुंलाय मा लाब जायो नोंनिफ्राय नों मा मोनदांदों जिहेतु योगा गेलेनायनिफ्राय नोंनि देहायाव मा एसे लाब जानाय बायदि मोनदों योगाखौथ' जोंबो मिथियामोन ना आवगोलो दायो कमिटिया हाबनानै आंबो मोजां मोनदों आरो जे योगा खालामबा माने देहाखौ राफोद मोनो आरो माखासे बेमार आजारफोरनिफ्रायबो रैखा मोनो आरो मोदोमफोराबो देहाफोराबो स्ट्रं जायो फिटबो जायो दा आं बांद्राय खालामनाय जायाखै लकडाउनाव थाथ'नायनिफ्रायनो आं दा बारा फिटबो नंला मानसिया अब्लाबो गथ'फोरखौ खालामो होमब्लाबो स्ट्रं मोनो आरो देहाफोरखौ राफोद मोनो ओरैनो खावलायगोन नामा जिहेतु योगाखौ नोङो सासे आइजो आरो आंगनबादिनि फोरोंगिरिबो बिदिनो न'खरनि सालायनायनि गेजेरजों सम माबायदि होनो हायो बेयावलाय समखौ बिदिनो फुङाव आं निजे एसे खालामो आरो जों सेन्टारा दा बन्द जाथ'नानै दङ नालाय सेन्टाराव जोङो 4टायाव थाङोमोन फुंनि 4टा ना फुंनि 4टायावनो 4टानिफ्राय जोङो 5:30सिम खालामो ट्रेनिं होयो नोंसोरबो सोलोङो गथ'फोरखौ फोरोङो आरो सानैसो बिदिनो 10-12 जनसो एडमिसन खालामनानै लादोंमोन आरो ओरैनो उनाव खुलिफिनगोन ना फिना जों दा कमिटिया सोरबा डिप्ल'मा लानो थांदों बे योगानिनो योगानिनो आंबो लागासिनो दं दा बेफोरखौ जों लाखांनायनि उनाव सेन्टार मोनसे खुलिनो सानदों आरो मोजाङैनो आरो मोजाङैनो गोजोननाय थाबाय बेखौनो आङो एसे मोनसे मेसेज खौरां होनो थाखाय योगा सोलोंबाय थानाय आरो उन्दै बिनानावमोना गोबां माने रोंबाय बिथांमोननि दिन्थिनाय बे भिडिअ क्लिपाव नुनानै नोंथांमोना मिथिखाबाय बिदि जोबोद माने गोनांथि आरो बेफोर जोंनो थाखाय बेखिनियानोमोन भिडिअआ गोजोननाय थाबाय